मोननै संख्रिजों हालदैजोंल' होनानै आराम फ्राय खालामसै। नै लोगोफोरा जोगोनार ओमफ्राय दाउ जानो नागिरदों नै ओमफ्राय कुकाराव होनोसै। मानो होनना बुंबा दाउ बिमासोना गोरा जागोन, ओंखायनो कुकाराव होनानै जानोसै। एसे कुकाराव रुग्रोनानै उनावहाय माबाजों जानोसै, जोगोनारजों संसै। जानोसै होनलागासिनो गारांफ्रानो जालालै, बेखौ कुकाराव एसे रुनानै लाग्रोनोसै। बेदरखौ होसनसै। एवनाया जाबायहाय, होनोसै रुबाय थानोसै। बेदरा गोराथारना बेखायनो एसे रुजोबखानाय ना मोननायनि, ओरैनो एवबाथ' मोनहोनाय नङा। थावजों फोमोननांगौबाथ' थाव आरि लोमजासे नांगोन, बेखायनो एसे रुग्रोनानै लानानै मोनबाय जोंना नै तिता केरेला। लोगोफोर आंना दाउ रुनाया जाबाय, ओमफ्राय नै आलु सोलायबाय, जोगोनारखौ बेयावनो होसननानै संसै आं। बिदि बोखारला बोखारलि गैया। जोगोनारा रुइबायबो नै जि मोजां। बरिया गोदौखाबाय लोगोफोर, बरिया गोदौबाय। नै गंगार दुन्दिया होनोसै। संख्रि नांजोबखाबाय, आं साखिखांखाबाय, टेस्ट खालामबाय आङो। बिराद गोथाव जाखाबाय। ओमफ्राय हेल' सोनाफोर, मादैया नै जानोसैलाय गारमा थसेबाबो। ओमफ्राय आदै बे फांखाया बन्द' खालाम। ओमफ्राय ओंख्रिया जोगोनारजों दाउजोंहाय लोगोफोर नै, ओमफ्राय तिता केरेला। बाङालि खाना, बाङालिफ्रा बिदि रग' रग' एवनानै जायोना, बेखायनो आं दिनै बिदि एवनानै जानो लुबैदों। ओमफ्राय लोगोफोर सोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो, अब्ला दिनैबो अननानै मादैनि भिडिअखौ जोबजासिम नायना होबानो जाबाय। ओमफ्राय गाराङानो जाला। आङो भिडिअखौ खालामथ'वा नङो, ओमफ्राय खालामथ'वा नंबाबो भिडिअ होथाराबाथाय जोंहा इउटुब राजाया बोराबो, बेखायनो उफाय गैया होनांगौ जायो। थस्ला थस्लिबाबो होबाय आङो। जाला फुङाव बारा जाया, ओमफ्राय जै सानसुआव दखानाव बार जाहैबाय होमबाथाय थिगसे जाबाय। गुदुंथारलै, ललिपपनिफ्राय स्टार्ट। जोगोनारा गंगार दुन्दिया होनानै जि गोथाव मोनजादों। लायबोसेनोसै। आख्रमन होथारनोसै। गोखाथार। Yummy.
Sampai hurbayle. Gaरमा थरायबाबो आं मालाबाबो दै गुदुं लोङा आरो बेखौनो बांसिन जायो आरो फ्रिजनि दै लोङोना माथो होनबावनो गरमनि थाखायनो ओमफ्राय दै गुदुंखौ लोंबायो दै गुदुं जोगोनारा गोथावथार गोथाव माने गोदै गोखा नङानो नामखौ मालाबानो जोबजोब्बाय न आं जाला गोखा नङा होनांगौ गाखा जालागासिनो आं थाइसानथिबाय जि गोखा जानो हायो बे आं बारा गोखा जानो हाया ओमफ्राय जाबावगौमोन आं बेना मालाबानो जोब्बाय ओंखामानो जोबाखै गोखा जानो मोजां मोना बे गोथाव मोनजादों नों बिदि एवनायखौ निउ स्टाइल नोंना मादैया माबायदि संना जानो हायो नुदों आइटेम नुलायबाव गोखा जाया गोथाव मोनजाथारो बोरायनो अनना हरबाय आं बे गोखाखौ जानो गोथाव मोनो नालाय बेनो बांसिन होबाय आरो थाइनै जाखादों बियो थाइनैया ओंखाम खब'सेयानो जोबाखै बेयावनो जोबजोब्बाय ग्लब ग्लब आयौ थाम्फै हरबाय देनजारलै आदैया गोखायाव देहाखौ बिराद गोखा जानो मोजां मोनो साला गारमानि मुलि लाबोदों लोगोफोर दिनै ओंखाम जाखानां मुलि जायाखै थाम्फै हरदोंब्रा ओंखाम जाखांबाय लोगोफोर नै आं दिनै मुलि लाबोनानै जाफैबाय दे एसेबो थामिथारासैना माबा माबि खालामबाबो सिगारेट सोबलायलायबाय आङो दाख्लै साबलायखौ थेवब्लाबो थामियासै ओमफ्राय नै बे गेसनिखौ दहाय जानायनि सिगां जाखाबाय ओंखाम जानायनि सिगां ओमफ्राय नै मोननै डिजाइननि जानांगौ ओमफ्राय नै गथरसे जाग्रोनोसै आं जानालै मादैया
ओमफ्राय दै गुदुंसो लोंनांगौ ओमफ्राय दै गुदुं एसे लाबाय आं ओमफ्राय रिजाल्टखौ नोंथांमोनहा गाबोनहाय नायदो बे गारमाया गाबोन गेंना गेङा बेखौ दसे उनाव थानानै जानोसै ओमफ्राय लोगोफोर गुड नाइट मोनानि भिडिअसो शुभरात्रि